हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। बि मसाहारि इउटुब चेनेलाव बयखौबो। दा जोङो अमा बेदर लायनो थांदों आरो ना। अमा बेदरखौ एसे गोजानावसो मोनो। इयाव मोनो, हार जायगायाव मोनो आरो अमा बेदर बेयावबो। थेवबो माने बेयाव अमा बेदरा मा होनो माबा जायो आरो फ्रेसानो बुंनो थाङोबा। दा देखायलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोननो अमा बेदर माबायदि मोनो, बहा मोनो। दा थांबाय दं आरोना। बिदिबा लोगोफोर, आंजों लोगोसे खबर थादो। बेस हस्पिटाल। अबेयाव? बे जाहैबाय आर्मिनि बेस हस्पिटाल आरो ना, दिल्ली केन्ट। आसाम के। Training department, Assam rifle. Assam rifle. गथ'फोरा। आसाम राइफल थायो, आसाम राइफलनि। दा आसामाव थायो, बे दिल्लीयावलाय बोरै? आइया, इयो हेड क्वार्टार जायो जेनेबा इसोरनि। इयाव हेड थाया होमबा, इयावबो जायो आरो। मायाव ट्रेनिं जायो? ट्रेनिं जायालै जाम। बेयाव मा होनो अफिसार थायोना बिसोरनि। इयाव मोनसे थाङो डिजाइन हेड नालाय। दिल्ली केन्ट मेट्र स्टेसन। लोगोफोर, दा जों इउ-टार्न लानांगौ सिगाङाव थांनानै। ट्राफिकखौ मा बुंनो, दिल्लीनि ट्राफिक 9था बिदिनो ट्राफिकफोरानो अभार जायो आरो बुंनो थाङोबा। गोजौजों माबा खारगोन। ओइ आरके ब्रह्म हाबना फैनोसै। बर' सानदेआव। बेर नामा? हा? बेदर लाग्रोनि। दानो खुलिना खुलिया? मैगं गोथां गोथां सोरबा मोनगोन जोंनियाव मैगं बायनो। गारि दोनदाबावनो पार्किंआवबो राखालायनानै। नों थांनाया इथिं नामा? देखाबसै। क्या हो रहा है रे, क्या हो रहा है? बिलाय बे बिजों लांनो हागोन आरो लांजाया इखि। अबाव लामा बानायगोन खोमायाव। बिदि थांनांगौमोन, नाथाय खामानि सालायनो रेलनि। दा बिदिबा जोङो सिगां मोनसे थांसै आरोना। बे सिगां मोनसे दं, बे थांबा आरो गारि लांथारनायमोन। दा गैया, खुलिदो जाना सिगां मोनसे। अबाव सिंखै माला थांफेरदोंमोन? आं थांफेराखै खोमास'। सासे ट्रेन, आयु, माबायदि लामासोलाय? अमा बेदर जानो फैनाय मावो लिंदों नों। गिगोन आं ट्रेना, ट्रेन सिंजों। ओइ गैया, ओइ नोंनि हौवाया जेखि जाबो नागिरना फैलै सना। हा? बेदर फिसा। बेलेगा नागिरा नाङा। नै इखि थाङो जों गरि। अकसमात इदि फिदिंना होयो, नुवाखैनो जों, ओरै सिदा थांगोन होननासो नुदों। अबे दे, अबे मोनबाय आरो गयखौ होनना नुदों। आइ, लामायानो माबायदि? नामा पापाया बेदर नागिरना लाबो। लामायानो एसे फिसा, गारि गंनैबालाय माबानाय नङास'। उपाय गैया, मा खालामनो, बिखियानो आरो बेदर दखाना गोजान। ओरै थांनाय नङा जों गारि गंनैबा। बेदर दखाना सिगाङाव मोनसै। गोजानबाबो बर'नि फिसा अमा बेदर जायाबाबो जाया नङाना, जानो गोनां जायो नामा? पापाया बर' नालाय, जोङो बर' नालाय, जों बेदर जाखानांगोन ना। ओइमोन ना अ गामि बायदिसो, जोंनि गामि बायदि मोनलाय, जोंनि गामि बायदि मोनलाय लाङो ना अबेयाव? क्वार्टारसो गोजाना। बेफोराव। एम एस दखान। अ। रायदिसिना नामा। मोनबाय नामा? लामाया गारि गंनै फैनाबालाय माबा एरायनो हानाय नङास'। फैनो रोङाखै जायखिजाया मिथिबाय। मा मोनला? दा फैदाव फैदाव आं गारि गारबो लानो हायो लामायाव। अबेखौ? वाव लामाया। वाव, लामाया बेसे फिसा। संनो हरनो। दा सय। ओंखामखौलाय इसोरलाय 8थायावनो जायो खोमा, 8थायावनो। आं फोथारावबालाय जाथ'नाय अ फुजा जागासिनो माथो लामाया। हा? अ जों हाबफैग्रायोमोन ना नों दा हाबफैग्राया। इखो लामा बानायदों नालाय इखो खुलिदों खोमा। गारि दोनना फैग्राया आदैहाय सनायाव सिनबाय। मोनफैबाय जोङो लोगोफोर। अ दोन गारिखौ। न'सिम लाङोब्रा लपेन्टना खुलालै नै बिदि अमा बेदर दखाना नै लोगोफोर अमानि दखान। इयाव जों फैफेरदों। वाव। इयाव फैबायदि जों इयाव। बिराद स्टेन्डार्ड दोनो आरो लोगोफोर, जोंनि बायदि बाजाराव जना फानग्रा नङा, माने न'आवसो फानो, सिङाव फ्रेस फ्रेस मोनो। न'आव थाङा आङो। आं थांगोन। मोनामनाय लेके जाओ। हाँ? वीडियो बना सकते हैं ना सर? बेनो आरोना दखान बे हाबबाथाय पुरा दखान बेफार दखानाव पुरा चिकन का दुकान भी बहुत एसी वैसी लगा हुआ पूरा है क्या? एसी बिदिनो आरोना बेफोरो बेदरनि आरोना पुरा बेदरनि गोजा लेग पिस। बेलेग जाथिफोरा जायो बेफोरखौ। इधर लेने के लिए बहुत दूर दूर से आता होगा ना वही लेने के लिए? हाँ, वीडियो में तो देखा सकता है ना, कोई दिक्कत नहीं ना? और छोटा पीस करना था ना, छोटा बनाना। फीलिंग जायो बेबो। हो गया ना पेमेंट? स्पेसियेल दुकान अमानि। अमा बेदरखौ लाखांबाय जोङो, दा थांफिनसै आरोना नामा? रावबो थांगोन जों हा सानदे मार्केट। दा जोङो सानदेयाव माने सानदे मार्केट नाङो आरोना खाथियावनो आरके फुरामनि जों जाना थांसै। आरके फुरामाव जि नुयो बेखौ देखायलांसै आरोना लोगोफोर। मोजां नुयोबा लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर दिल्लीयाव अमा बेदर जानो लुबैयोबा फैबानो जाबाय। आं लकेसना दिल्ली केन्टआव आरोना, दिल्ली केन्ट मेट्र' स्टेसन खाथियावनो जायो। सोरबाफोर अमा बेदर जानो लुबैयोबा फैबानो जाबाय, मानो होनबा बे अमा बेदरा एसे बेलेग आरो ओमफ्राय बेलेगाव आरो लकेल माने बेफोर मोनामो, इयो अमा गुफुरा गुबुन आरोना इयो। फैबानो जाबाय लोगोफोर। जालांबाय थादो लोगोफोर आरोना बिदिब्ला। दुलागवा। दुलागवा। फुलफोर लाबो गार्डेन गार्डेन। दुलागवा ना मायो? कागज फुल, दिल्लीयाव बांसिन कागज फुलखौनो नुगोन आरो लामा लामा। कागज फुल थुबजा थुबजा। साइड खिनांगौ आं खिनांगौ साइडखौ खिनांगौ। औ जिरायनानै माबा माबि जानांगौ जादों ना। Left side, left side, right. बै गोजौजों मेट्र' खारग्रा। खिनांगौ साइडखौ खिनांगौ। Side. कागज फुला नायनायजों आयु थुबजा जाहानायजों थुबजा जाहाबा मोजां मोजां जायो माथो। मलाव खिनांगौ ना जाम बिलाइ। हो। मलाव खिनांगौ ना। अ थुबजा जाबा खालामनो हायो बुस्थुआ। लामा नायनांगौ, गारि फैबाय दं, आं बारस'नो नागिरदों। थुबजा जा खालामनो हायो गेटफोरखौबो मोजां नुयो दानना होनानै बेसेबा साफा साफा नुदों। बेलेग कालारबो दंमोनलै, आं बायना लाबोदोंमोन। बेलेग कालार जोंनाव मोनगोन ना मोना? बुहुद जातनि कालार मोनो जोंनियाव, yellow colour, pink colour, red colour, white colour. Colour. आया। आरो गोजौ मेट्र' खारो। कागज आयौ। माबा जायो। एसे मोजां बेखौ मा फुलो नामा? वाव, दला कवाया मा साफा लामाया। आच्छा, वाव, पानी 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 मा। थाङा। गारिजों लांबाय बोसोराव थां। हिन्दीयाव इदि होनो नामा? हवाई अड्डा ना होनो नामा एयारपर्टखौ? नै जोंहा फिसाजोआ खस्थ' खालामो ना लोगोफोर। अ नुदो नै। नै जोंहा फिसाजोखौ दुस्थ' खालामबाय थानायनि उनाव फज'दो दिस्टार्ब होबाय थायोना इयो। आरो गरमाव सिगाङाव बामना लानोबो खस्थ'। हाथाइखौलाय मानो इदि खिथियो नोंलाय? हायनांब्रा जाम्बि। मा बि बिफाङा गेदेर जाबा फुल जाजोबगोन ना? साइडा एसे। गस्ला 100 100नि खामानि गैया, लानानै लाब गैया। सोर? बबाव दोनगोन ओमफ्राय दा? ओइ जों इखिजानो दोनहैग्रा दंमोन सङै गोथौखै। दैजों सुयोना इसोरना गोथां गोथां नुयो। ओमफ्राय बेसे गाखो हा? लिसु, थाइजौ, मटर मटर। मटरा लांनायानो दं जाहानाव। बे लिसुआ साफा साफाथार, गिदिर गिदिरथार, बुदां बुदां बेगर थेफा जागोन इयो। लोगोफोर, फाइनालि जोङो सानैबानिफ्राय बेखायनो आं गस्लाफोर मोनो नांगौ बायदि। लोगोफोर, नोंथांमोननो भिडिअखौ आं देखायलांबाय थागोन। बे आर के पुरमनि माबायाव आरो दिल्ली आर के पुरमाव सानिबार सानसे सानिबार। बढ़िया बढ़िया ब्रांडेड अरे 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये। बिदि गस्लाफोरबो मोननाय जायो आरोना। नोंथां फाननाय आरोना। जों लेसु लाबाय, सेरसे लाबाय जों सेरसे। कौन बैग्रि जानो? हा? कौन बैग्रि? माबाया? नहीं। क्या रे लिए? कौन सा? ये वाला। ये? हाँ। क्या? हाँ। 50 रुपये। क्या रे आरो सानदे मार्केटआव लोगोफोर नै मन्दिर दं। दा मैगंबो दखानाव मोनफैबाय आरोना। मैगं बेफार। लामा माबा होयो खोमा। लानांगौ र' मैगं दखान। लांनाय। मटर लीजिए 60 रुपये, मटर लीजिए 60 रुपये। लोगोफोर, जों दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै। सानदे मार्केटआव थांबाय आरो अमा बेदर लायबाय। भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोरा? मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब, शेयार खालामदाबावदो आरोना लोगोफोर। आरो लोगोसे शेयार खालामबायना दे, साबस्क्राइब, लाइकफोर खालामना होबानो जाबाय लोगोफोर ना। मोजां मोनब्ला, मोजां मोनालै माथो होनबा। No subscribe, no like. आयौ, बिदिबा लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन। भिडिअ कन्टेन्टआ माबायदि जाखो नुनो मोनला। बाय बाय लोगोफोर।